सेस अबस्था गैला अबस्था गैला न'आ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै जोंहा न'नि अबस्था ओमफ्राय माने फिसा ब्लग लाबोनो सानदों आरो आङो नोंथांमोना नायलांबाय थादो ओंखामखौ संग्रोबाय आङो माने टिफिनाव हरनांगोन ना थाब थाबनो 8टायावनो थाङो बियो ओमफ्राय फुङावबो उन्दुनो मोनासै अखाजोंनो ना फ्राय एवबाय दावदै रुबाय ओमफ्राय हरनि ओंख्रिखौनो हरनोसै आरोना ओमफ्राय अखायाबो दाबो गानो रोंला फुङाव जि बारहुंखा अखा ज्राम ज्राम फैनायानो नै दसेनो स्रां जालायबाय ओमफ्राय डिउटियाव थांनो ओंखारबाय हासबेन्डआ ओमफ्राय जोंहाना गय बायदों लाइन टाराव नांथाना दङमोन आरोना बेखौनो बिबनाङा दानबाय थादोंमोन ओमफ्राय आरो जोंहा बिहाव बुन्दै लाहा आरो न' बायदों बिसनायानो सेस सिजोमखादो जोंना ओमफ्राय आङो फिसालाखौ खाथियावनो लाफानानै ओंखाम जाहोबाय थानानै आङो दैखौ सारदो आरो बाथरुमावनो सारहरदो नङाबा दैया बुरजाथारना बाथरुमाव सारनो मोजां जादों आरोना जोंना साफा खालामखांबाय आङो खस्थ' मस्थ'बाबो ना जि बुरजा दै जमा जाना दङमोन ओमफ्राय नै जियाबो जि माखासे जाना दङो सुनांसिगोन नेंबायहाय लोगोफोर जि दैया खस्थ'नो सारै सारै जिजों माबा जाबाय आरो किबाके फाइनेलि ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै ओंखाम जाखांबाय ओंखामखौ सोनानै ओमफ्राय जों हराव जोंनि न'आव थानो हायासै नालाय अखा हानानै ओमफ्राय जों दा बेवाइनि रुमाव थादों आरोना बेवाइया न'आव थाया माने जों मुसलपुराव रुमाव थायो ओमफ्राय नेंबाय बाय बाय आङो माने ब्लगखौ ससेल' खालामदों आरोना दैलि ब्लग होगोन सानदों ओमफ्राय नायनोसै हायोना हाया नोंथांमोना सापर्ट खालामदो दे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो दे लोगोफोर बाय बाय